सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो आधार कार्डखौ माबोरै डकुमेन्ट्स आपडेट खालाम बेखौ खालामनो दिन्थिगोनां। जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्डखौ डकुमेन्ट्स आपडेट खालामाखै बिथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासे एसेबो स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबानो जाबाय। अब्लानो गावबागाव मबाइलजोंनो जोबोद इजि प्रसेसै आपडेट खालामना लानो हागोन। बिनि लास्ट डेटआ 14 डिसेम्बर जानानै दङ। बिनि उनाव खालामबा नोंथांमोननो फैसाबो लानो हागौ फाइन हिसाबै। बिनिखायनो दानो बानायनानै लाखादो 14 डिसेम्बरनि सिगां। बारा गोबाव गैला नै दिना, बिनिखायनो दानो थाब बानायनानै लादो। जोबोद इजि प्रसेसा। बेखौ आपडेट खालामनायनि सिगां नोंथाङा जे आधार कार्डआव जे मबाइल नाम्बार होदों बेयाव OTP थांगोन, बे मबाइलखौ नांगोन आरो लोगोसे मोननै डकुमेन्ट्स नांगोन, मोनसे ID प्रुफ ओमफ्राय मोनसे एड्रेस प्रुफ। जिखुनु जा बे मोननैखौ डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनानै लाबानो जाबाय। मबाइलजों खेबनानै बेखौ रिसाइज खालामनानै ला 2 MB नि सिङाव, माने 2 MB नि फिसासिन। बाराबा आपल'ड जाया, बेनिखायनो 2 MB नि फिसासिन खालामनानै ला। डकुमेन्ट्सखौ रिसाइज खालामनो रोङाबा एबा फिसासिन खालामनो रोङाबा बिनि भिडिअखौ आं आइ बटनाव होनानै होगोन। बिनि साइजआ एसे दस्रामोन, नाथाय नोंथांमोना बे 2 MB नि गाहायाव खालामनानै लाबानो जाबाय, अब्लानो जागोन। भिडिअखौ नायनानै बानायनानै लाग्रोदो सिगां माबाखौ डकुमेन्ट्सखौ रेडिनो। मबाइलजों खेबनानै खालामबानो जायो मोजां साफानो। बेनि उनावहाय फट'खौ रेडि खालामनानै लाखांनायनि उनाव नैबाव फैदो। क्रोम ब्राउजारजों बानायनानै दिन्थिनोसै आं। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं नैबाव सार्च खालामनोसै UIDAI नैबेनो UIDAI नैबेनो UIDAI.gov.in। आं बाव क्लिक खालामनोसै, ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामना होदों। नै नोंथांमोना नैबे 3 डटआव थांनानै डेस्कटप साइटखौ अन खालामना ला। नै आंना अन जानानै दंखायो। नै बे डेस्कटप साइटखौ बिदि होनानै लायोबा क्लियार नुजोबो गासैबो। ओमफ्राय जिखुनु जाया मोनसे लेंगुवेज सेलेक्ट खालामदो। आं नैबे इंलिसखौ सेलेक्ट खालामनोसै। नोंथांमोना माखौ मोजां मोनो बेखौ बानायबानो जाबाय। नैबेनो साइटआ गेवखाबाय नै। ओमफ्राय नैबे फार्स्टआवनो आपडेट आधाराव होदो। ओमफ्राय बिनि उनावहाय आरोबाव डकुमेन्ट्स आपडेटआव होबावदो। बे गोजौआवनोखा फार्स्टआवनो बियो। ओमफ्राय बेनाव नै डेटआ नै 14 डिसेम्बर 2024। बिनि उनावहाय फाइन लानो हागौ, बिनिखायनो दानो थाब बानायनानै ला। गैला नै डेटआबो। ओमफ्राय नैबे क्लिक टु साबमिटआव होदो। ओमफ्राय दाना नै बे गोजौआव आधार नाम्बार होनांगौ, ओमफ्राय नैबाव केपचा होनांगौ। आं थाब थाब फिलआप खालामनोसै आधार नाम्बारखौ। गोजौआव आधार नाम्बारखौ फिलआप खालामबाय, ओमफ्राय गाहायाव नैबे केपचाखौ जेरै दं ओरै फिलआप खालामबाय। आं प्राइभेटनि थाखाय ब्लार खालामना होबाय आधार नाम्बारखौ। ओमफ्राय नैबाव लगिन उइथ OTP होनोसै। नैबाव बे आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांसै। बे OTP-खौ नैबाव गाहायाव फिलआप खालामबानो जाबाय। दस्रा मबाइल नाम्बारावमोन, आं OTP-आबो फैखाबाय। नै आं फिलआप खालामनोसै। आं फिलआप खालामनोसै। ओमफ्राय बिनि उनाव नैबे लगिनआव होनोसै। लगिन जाबाय। नैबाव प्रसेसखौ देखायदों। नै फार्स्टआव भेरिफाइ जागोन, बे उनावहाय आपल'ड खालामनांगौ डकुमेन्ट्सखौ। ओमफ्राय नैबाव साबमिट। बाव पेमेन्टनि लग' खोन्थायो, खिन्थु दा फ्रि जागासिनो दं नालाय ओंखायनो दा माबा जाया। नै गाइडलाइन्स डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायनि प्रसेस। नै डकुमेन्ट्स साइज शुड बी 2 MB जानांगौ। ओमफ्राय माबाफोरा सापर्टिं फाइलफोरा नै JPEG ओमफ्राय PNG नङाबा PDF
थाब आपल'ड खालायनोसै आं बानायनानै लाखादों नैबाव प्रुफ अफ आइडेन्टिटी ओमफ्राय गाहायाव नैबाव एड्रेस नैबे आइडेन्टिटीखौ आं बानायग्रोनोसै नैबेखौ पेन कार्डखौ बानायसै पेन कार्डखौ होनोसै ओमफ्राय अके ओमफ्राय नैबाव सेरनोसै कन्टिनिउ टु आपल'डआव होनोसै ओमफ्राय नोंनि मबाइल फाइलाव थांसै डाइरेक्टनो ओमफ्राय नैबाव पेन कार्डखौ सेलेक्ट खालामनोसै आं नैबे आपल'ड जाबाय ओमफ्राय दाना नैबे एड्रेस प्रुफखौ आं पेन कार्डजों भटार कार्डजों बानायगोन दहाय ना पेन कार्ड जाबाय आं दाना भटार कार्ड नागिरनोसै गाहायाव थागोन बेयो बिहिनायालाय नै भटार कार्डआ इ भटार कार्ड माने डाउनलड खालामनायाबो जायोनो ओमफ्राय ओरैनो भटार कार्डआबो जायो ओके भटार नैबाव सेलेक्ट खालामनोसै कन्टिनिउ टु आपल'डआव होबावनोसै ओमफ्राय फाइलाव नै आपल'ड जाबाय बेबो ओमफ्राय बेबो आपल'ड जाबाय ओमफ्राय नैबेयाव टिक मार्क खालामनोसै ओमफ्राय दाना नेक्स्ट होनोसै ओमफ्राय कनफार्म खालामनो थिनदों अके आव खालामनोसै लडिं जादों नै फ्रि अफ कस्ट होनदों 14 डिसेम्बरावबो देखायहरदों ओमफ्राय दाना साबमिट होबावनोसै आरोबाव जाबाय नै साक्सेस जाबाय ओमफ्राय मोनसे स्लिप मोनो मेसेजबो फैबाय मबाइलावबो जाबाय होननानै बे पेमेन्ट माबा 00 नै डाउनलड एक्न'लेजमेन्टआव सेरनोसै दाना रिसिप्ट मोनसे डाउनलड खालामनो हागोन आं अपेन खालामनानै देखायनोसै नैबेनो नै अब्ला साबमिट जाबाय माबाया डकुमेन्ट्स आपडेटआ कमप्लिट जाबाय नोंथांमोनाबो बेबायदिनो भिडिअखौ नायनानै जोबोद इजि प्रसेसै आपडेट खालामना लागनो हागोन गावबा गावनि मबाइलजोंनो आरो खालामनायाव माबाफोर एसे जेंनाफोर जायोबा बुजियाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाय होनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ